जोङो खालामनाय जादों। दिनै थांखिया जोंना गामिया फोसावजाजोबाखै, नटिफिकेसन जायाखै, बे मोनसे सिलाफोथार नङा होमबा? बेनि उनावहाय आन्सलिक बेखौ फोसावनांगौ गोख्रैनो, गगामुख आन्सलिकनि बियाब दानांगौ, बियाब दानानै बिसायख'थि खालामनांगौ, जोंनो थोजासे पुजि होनांगौ आरो पेकेजखौ जोंनोबो नांगौ, आन्दलन जेराव खालामदों नालाय। दखरानि बेनिफ्राय डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि आरो लोगोसे डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि बर'फोरखौबो एसटि स्टेटास होनांगौ। जिल्ला दैदेनगिरि आरो लोगोसे बाहेरायाव जायफ्रा टेट पास जानानै दं बेफोरखौ जोंनि फरायसालियाव होनांगौ। जोंनि बेजों लोगोसे आरोबाव लोब लोब नुजाथिफैनानै जाय जाय फरायसालियाव फोरोंगिरि दा गैया बेवहाय होनांगौ। होसिख्रावनाय बेजों लोगोसे जाफुंहोबाय। राङारि पेकेज जिथु मोनदों बिटिसिआ मोननो थांदों, दा बेखौ जोंनोबो हरनांगौ। थाखाय गासैबो बेयाव नुजाथिफैनाय दा जोंनि राङाथ' थोजासे नंखायानो, जोंनि राङा थोजासे नंखाया। आसाम गभर्नमेन्टआ जोंनो 13.5 हरदों नङा होमबा? 13.5खौ होदों, दा एसे बांदों खोमा। दा बाथ्राया जाहैबाय नोङो बिसायख'थि जायोब्ला जोंना मानसिया बेखौ मोजाङैहाय जेब्ला मा होनो दिनैनि बे हाबाफारि स्टेबोल जागोन, काउन्सिला स्टेबोल जानो थाखायथ' माखासे क्राइटेरिया फिलाप जानांगोन। दा क्राइटेरिया फिलाप जानो थाखायथ' जोंना मा भिलेजआ कमप्लिट नटिफिकेसन जानांगोन, बेजों लोगोसे बिसायख'थिया जानांगोन। आरो जोंनि जा जोंनि माबा बिबुंथि लाखिगोन। जोंनि जा बर'फोरनि जा उसुबिदाया बबेहाय उसुबिदा नैबेवहायनो जे नटिफिकेसन जाबानो जों बेखौ माबासिम थांनो हागोन, এই बियाब दानायसिम थांनो हागोन। बियाब दानायनि प्रसेसा जोबनाय लोगो लोगो जों मा खालामनो हागोन, बिसायख'थि बिनो हागोन। बे स्टेप बाय स्टेप आरोखि। बिसायख'थिखौ जोंनो मानो नांगौ? बिसायख'थि थायोब्ला जाहैबाय मानसिजों सायख'जानाय, सुबुंजों सायख'जानाय मोनसे माबा थागोन बेवहाय, गौथुम थागोन, बिसोर सालायगोन नोंथां लुबैनाय, सोरबाया लुबैनाय। नैबे समा जोंनि थाखाय दुखु गोनाङा नैबेसो बर'जों बर'। दा जोंना काउन्सिलनि प्रसेसा इनिसियेल स्टेजाव दं, इनिसियेल जागायनायाव दं। दा बेवहायनो मा जाहैबाय गावस्रा गावस्रि जादों। जेब्ला बिसायख'थि फैयो अब्ला गावस्रानानै थांखागोन, सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गेलेगोन। आं नोंथांमोननि गेजेरावहाय गेजेरजों आं खावलायनो लुबैदों, अन्तत' बियाबा दानानै बिसायख'थिया फोसावथों। बिनि सिगां बांद्राय बेले बेजे जायोबा खिन्थु जों डिमान्ड मोननाय नङा, मिथिबायना? पलिटिकेल आं खोन्थानि र', आं खोन्थानि, राजखान्थिया एसेबां गोख्रै नोंनो मावफुंगोन बे नङा। गावसिनि जेब्ला सार्थआ पुरन जायो अब्लासो मोनसे मोनसे जायो। जोंनियाथ' काउन्सिल माबा आन्डार स्टेट एक्ट, नाथाय ओरैहाय नाहरदो 6.3आ बे जिथु फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसना बेथ' बिटिसिनि सिङावबो जायाखै, जादोंसो नोंसोरथ' मिथिगौना, जायाखिसैना? बर' बिजोंनि फोरोंगिरिनि आंखाल जानाय जोंनाथ' स्टेट एक्टनि आन्दारावहाय गाबोन जुदि सार्थआ फिलाप जायोबा, जोंखौ नांगौ बायदि फिल खालामबा जोङो जाय डिमान्डखौ मोनसे समाव जोङो होनो हायासो होन्दोंमोन, बर'फोरनो मोननै मोननै होनो हाया, नाथाय जों मोनदों। बर'फोरनि थाखाय मोनदोंना? दा बिनि उनावहाय जों स्टेप बाय स्टेप थांगोन, बेखौ जों मोनहैगोन, जाफुंहैगोन बियो। नाथाय जोंनाव थाबनो गावस्राबाय थानायासो नङा। नैबेखौ आं बुंनो नागिराखै, राजखान्थियाव गावस्रायो। नों मा मावनानै जादों? आं आबाद मावनानै जादों, सोरबा बेफार मावनानै जादों, सोरबाया दाबि खालामनाया गोबां बिजोंजों मावनानै जादों, नङा होमबा? बिथिंजों। नाथाय नैबेफोरबायदि समाव जोङो ज' थानांगौ, मानिनानै लायो। मानो होनबा बे कमन इसु। फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसनाथ' सोरबा बसुमतारी नार्जारि ब्रह्मनिल' नङाना, बियो बे बयनिबो। दा काउन्सिल दाफुंनांगौआबोथ' बयनिबो, नंगौना नङा? नंगौना नङा? नोंनि आंनिल' नङा, आंनि जेनेरेसना बेखौ देनां इन्जय खालामलांगोन। अब्ला जों बेखौ जाफुंनो होग्रोनांगौ। थारमाने आं बुंदों मा, जाफुंग्रोनो होनांगौ। दा बेखौ जोंनि मानसिफ्रा गोथौयै साना। आरो दाबि दावानि खामानिया एसे थाब जाग्रा नङा, नेनांगौ, धैर्य दं। आं बेक्तिगत खोथा बुंनि, इसिबां थाब जाफुंगोन? 25 बोसोर, 5 बोसोरा थांबाय, नङा होमबा? हयथ' फैगौ 5 बोसोर नांबावनो हागौ। ट्राइबेल नागिरनाय बे हाबाफारिया दासिमबो जाफुं आरो दानि मुभमेन्ट, गोदोनि मुभमेन्ट बेलेग। गोदोनो जों जिखौ जों साबसिनखौ मोननांगौमोन, बे साबसिना जोंना जाखायाखिसै। ओंखायनो जोंना पलिटिकेल हिसाबै जोङो डिप्ल'मेटिकेलि थांदों। डिप्ल'मेटिकेलि मा, खौसेथि बर' सुबुं आफादा दिनैसिम आन्दलनाव नामाव बन्द होआखै। जों गिदिर गिदिर मिथिं खुंदों, पलिटिकेल प्रेसार होदों। जों पलिटिकेल प्रेसारा मा, जों नोंथांमोनखौ माखासे जायगायाव जों देरहाहोगोन। जोंनि खामानिफोरखौ जोङो मावना होनांगौ। जों बिदिनो फैदोंथ' बे इजि ना, रावहाबो खस्थ' दं ना सोरहाबा माबा मोनसे दं। नै दिनै जों फैदों 1 घन्टानि थाखाय, नङा होमबा? बेबो मोनसे ओरैबायदि थांगोन नै दा बे समावहाय। आरो माखासे स्ट्रेटेजिया जोंना साइलेन्ट थायो, जों जायखौ जों फोरमायजाजोबनो हाया, बेबो मोनसे स्ट्रेटेजिनि पार्ट। दिनैनिया नायनि एसेमब्लियाथ' माबा जिरायगोन ना 25 अक्ट'निफ्राय मा रेसपन्स मोनो अन्त'थ' दिनैनि गाबोननिफ्रायथ' फिडबेक फैगोन ना, गाबोननिफ्रायथ' फिडबेक फैगोन ना लिडारफोरनाव, जोंनाव फैगोन जे नोंथांमोननि आन्दलन बे सेक्रेट, बे सेक्रेट, बेखौ स्ट्रेटेजि बानायगोन जोङो, स्ट्रेटेजि बानायगोन लागोन जों, राहा मानो लायानो, राहा लानो थाखायनोथ' नैबेबो मोनसे राहा, राहा लानो थाखाय नैबे मोनसे राहा, आरो बे राहानि गेजेरजों जों हाबनांगोन। आरो जोंना डेम'क्रेटिक प्रसेसजों जों बेसे आवगायदों दिनै 2014निफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादा, आरो बे डेम'क्रेटिक प्रसेसा दिनैहाय मोनफा मोनफा लासै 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 एजेरगासे जादों। खोनासंद्राय नङा खोनासंदों, नाथाय माखासे खोथाखौ नोरै जायो, गावजों गाव बुंनाय जायो जे जोङो मोनसे लाइनथिं गोख्रोङै गसंथानो नागिरबा माखासेया गुरै खालामग्राबो दं जोंनि गेजेरावनो, नङा होमबा? दा बिनि गेजेराव नोङो एसे मोजां गाज्रिनि गेजेरावनो सौसिथारनांगोन। हारिनावथ' जेंनाया जोबाखै दाबो। आं खावलायदों नोंथांमोनाबो पजिटिभ खौरां बिजोंनाबो पजिटिभ बाथ्राफोरखौ नोंथांमोनाबो फोसाव, सोंनो लाजिनाङा, गिनो नाङा, मानो होनब्ला नोंथांमोना बिराद गिदिर मोनसे मोजां रल लानो हायो हारि दानायाव, समाज दानायाव, बिथिंफोरखौ सुस्रांनायाव नोंथांमोननिबो खोथा खोनासंगोन। थांनाय बिटिसि इलेकसनाव नायदों, बिटिसि इलेकसनावहाय सोर डिसाइदिंमोन बर'नि भटआव? गोरोंफ्रा, आं नुनायाव जायफ्रा लेखा गोरों, जायफ्रा इयुथ, निउ भटार्स, इयुथ जाफ्रा बिसोरसो। दा नोंसोरबो साफा साफा इयुथ, नोंसोर बिराद गोबाव सम दङ जा नोंथांमोना खामानि मावलांनो हागोन। आं आसा खालामदों नोंथांमोनाबो बर' हारि दानायाव आसा खालामगोन मोजाङै बाहागो लागोन। आरो दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय नोंथांमोननिसिमबो खस्थ' लाना फैनायनि थाखाय गासै बर' खौरांनिसिम आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय साबायखर बावबाय। गोजोन्थों। বড়ো কছাৰী কল্যাণ স্বায়ত্তশাসিত পৰিষদৰ আপোনালোকৰ নিৰ্বাচন আজিলৈকে অনুষ্ঠিত হোৱা নাই। চৰকাৰে যি ধৰণে পুঁজি অনুমোদন দিব লাগিছে সেয়া পৰিলক্ষিত হোৱা নাই, আৰু সমান্তৰালভাৱে যিখিনি আপোনালোকৰ গাঁও আচলতে অন্তৰ্ভুক্তি হ'ব লাগিছিল সেই অন্তৰ্ভুক্তিলৈকে হোৱা পৰিলক্ষিত হোৱা নাই। আপোনালোকে আজি যিহেতু এটা অৱস্থান ধৰ্ম ৰূপায়ণ কৰিছে, কি ক'ব বিচাৰিছে? আমি যিমান পাৰে সোনকালে গাঁওসমূহ নটিফিকেশ্যন হোৱাটো বিচাৰিছোঁ আমি, আৰু তাৰপিছত এটা নিৰ্বাচিত যিটো পৰিষদ এইটো আমি বিচাৰিছোঁ। বিলম্ব হৈছে, 2020তে গঠন হোৱা, তাৰপিছত বিলম্ব হোৱাৰ কাৰণে আজি আমি আকৌ চৰকাৰক আমাৰ ফালৰ পৰা মেমৰেণ্ডাম দিয়া হৈছে। আমি যোৱা 5টা বছৰত এনেকৈ কাৰ্যসূচী লোৱা নাছিলে, আমি ৱেইট কৰি আছোঁ, পলিটিকেলভাৱে আমি কথা পাতি আছিলোঁ এইখিনি। আৰু ইয়াৰ লগতে আমাৰ যিটো পেকেজ আছিলে BTR একৰ্ডত, এই পেকেজটো আমাৰ যিটো মেনশ্যন নাই স্পেচিফিকেলি, এই যিটো MOU আছে BTRৰ, এই MOU mention নাই। তথাপিও আমি ষ্টেটৰ পৰা যিখিনি দিব লগা আছে, ইয়াৰ পৰা আমি কৈছিলোঁ যে আমাক হেৰি দিব লাগে, কিছু উন্নয়নৰ কাৰণে ফাণ্ড দিব লাগে। আৰু এটাটো হ'ল আমাৰ শিক্ষা ক্ষেত্ৰত আমাৰ অলপ বহুত অসুবিধা আহিলে, কিছুমান পষ্ট আছে যি পষ্টবিলাক আমাক ছাফিচিয়েণ্টকৈ দিয়া নাই। যেনেকৈ আমাৰ মোৰ ওচৰতে এছ বড়ো হাইস্কুল আছে, তাত যথেষ্ট যিমান ৰিটায়াৰ্ড হেৰি আছিলে, ৰিটায়াৰ্ড এণ্ড এক্সপায়াৰ, মানে এইবিলাক পষ্টবিলাক এতিয়ালৈকে পূৰণ হোৱা নাই। সেইকাৰণে আমি ভাবিছোঁ এইকেইটা আমাক পূৰণ কৰি দিব লাগে। আৰু এটা কথা হ'ল কি, আমাৰতো বড়ো মাধ্যম, বড়ো মাধ্যমত বড়ো নজনা যিখিনি আহিলে 2-3 বছৰ থাকিলে, 4 বছৰ থাকিলে, কিছুমানেতো বড়ো শিকি পেলাই আকৌ গুচি যোৱাই হ'ল, কিছুমানতো 2 বছৰ 3 বছৰ এনেকৈ যে হেৰিটো নহ'ল, এই শিক্ষাদানটো নিজৰ মাতৃভাষাত নহ'ল, তাতে কিছুমান আমাক মানে ল'ৰা ছোৱালীবিলাকে শিক্ষা লোৱাৰ ক্ষেত্ৰত অসুবিধা পাইছে। এইখিনি আমি বিচাৰিছোঁ যে আমাক সমাধান কৰি দিব লাগে। আৰু আমি বিচাৰিছোঁ BTRৰ বাহিৰৰ আমাৰ যিটো টেট কোৱালিফাই আছে এইসকলক ইয়াত দিয়াটো ভাল, আমি এইটোৱে বিচাৰিছোঁ। বেছি ডাঙৰ সমস্যা নহয়, সমাধান কৰিব পাৰে ইচ্ছা কৰিলে চৰকাৰে। আৰু অসম বিধানসভাৰ শীতকালীন অধিৱেশন আহি আছে 22 তাৰিখৰ, 22 তাৰিখৰ যিটো আপোনালোকৰ শীতকালীন অধিৱেশন আহি আছে অসম বিধানসভা, অসম বিধানসভা যিটো অধিৱেশন আহিব কি হ'ব কেনেধৰণৰ? আমিতো এতিয়া যে প্ৰপাৰ চেনেলত দিছে আৰু ব্যক্তিগত হিচাপে আমি কনচাৰ্ণিং যাৰ যাৰ ডিপাৰ্টমেণ্টৰ লগত আমাৰ অসুবিধা আছে আমি গুৱাহাটীত যাম। আপোনালোকে আজি এতিয়া যিটো প্ৰতিবাদ কৰিছে ক'ৰ পৰা আহিছে মানুহ, ধেমাজি ডিষ্ট্ৰিক্টৰ নে? আমি দুটা পাৰ্টত, এটাটো আপোনাৰ ক ডিষ্ট্ৰিক্ট জনাই, ইয়াত আপোনাৰ গোগামুখ, ধেমাজি আৰু শিলাপথাৰ আঞ্চলিক কমিটি, UBPও আছে, আপোনাৰ NDPৰ পৰা আহিছে, এক্স বিএলটিৰ পৰা আহিছে, এপছো আছে আৰু বড়ো মহিলা কল্যাণ পৰিষদৰ চবেই ভাগ লৈছে। এতিয়া আৰু বাহিৰত আপোনালোকে ধেমাজি জিলাখনত কিমানমান এনে বড়ো মানুহ আছে, আপোনালোকে কিবা এটা হিচাপ উলিয়াইছিলে নেকি? নাই, বড়ো গাঁওখন আমাৰ তাত তালিকা আছে, মই দিব পাৰিম আপোনাক। এতিয়া দিব নোৱাৰে, কিন্তু মই দিব পাৰিম যেতিয়া আপুনি লাগিলে। এতিয়া ধেমাজি জিলাত আৰু ভোটাৰ্ছটো আমি ঠিক কৰি আছোঁ, পুংখানুপুংখানুভাৱে আমি ওলাই দিম। ভোটাৰ তালিকাখন এতিয়ালৈকে পূৰ্ণ পৰ্যায়ৰ হোৱাগৈ নাই? নাই, গাঁওখনেই নটিফিকেশ্যন হোৱা নাই কমপ্লিট। গাঁও নটিফিকেশ্যন হ'বলৈ বাকী আছে। কিছুমান গাঁওটো তাৰমানে হেৰিত থাকি গ'ল, আপোনাৰ ৰাভা হাছং কাউন্সিলত তাত কিছু গাঁও আছে যিবিলাকক সিহঁতে এৰি দিব বিচৰা নাই। আৰু আমাৰ হেৰিয়ে ৰাভা হাছং কাউন্সিলে ইয়াৰ যেনেকৈ মিচিং অট'নমাছ কাউন্সিলৰ পৰা ডি নটিফিকেশ্যন কৰা হৈ গ'ল, এই ইয়াৰখিনি কমপ্লিট হ'ল ধেমাজিখিনি। এইটোতো কমপ্লিটলি ছেটেলাইট প্ৰক্ৰিয়াটো, সেইকাৰণে য'ত য'ত বড়ো গাঁও আছে এইখিনি আৰু ক'ৰবাত যদি অলপমান আমাৰ যেনিবা আছে 10-20 ঘৰ থাকিলে ঠিকেতো ভোটাৰ হিচাপে ইনক্লুড হ'ব, কিছুমানটো চবটো হেৰি হ'ব গাঁও।